बिबार जानो मानो मालाय थास' बिबार मोनजाफेराखै नों अमा बेदर फ्राय जागौमोन दाना साफाय अमा बेदर खाद' थोनाय नङा बिदा खाजोबो बेसेबां माया मैथा खाया मोनसे थास' बिबारजों थाव जानो थाव जानो दिनै र' बेखौ बिजिरजोबनांगौ नै थास' बिबार आरोना जाजोबगोन बेखौ सिखा लायलाय दाबना सिखा बेखौ हाजोबसै थास' बिबारजों मैथाजों दिनै आरोना नाबा ना थादेरबा बिराद मोजां जागौमोन नै मैथाया सेस बुरिजोब मदर सायबाय दे सायबाय नों रोंखायो दा मैथाखौ सायदे नैबे थेन्थाखौ गारजोब नै सेस माबा लाबो दाब्ला सिखाया थास' बिबारजों मैथाजों जानोसै नै लोगोफोर थास' बिबार मैथा एसे गोथाव जायो आरोना माने ओरैबादि गोथाव जासैलाय दिनै थास' बिबार ना होदेरबा मोजांसिन जागौमोन आरोना बिदिखौ सायजोब्रा बेखौ खमाव मानसिजोबनो खुगाया नै एकदमबारे सोरबा सोरबा थास' बिबारखौनो थेन्था होजोबो आंनि ओरै हागोन नांगौसो ओमफ्राय ओरै माबादो नैबे खिथुखौ गारनांगौ नै सोरबा सोरबा बे खिथुखौनो होफाजोबो ओमफ्राय ओरै हादो आरोना बेसेबां फिसा फिसा हायो जेसेबां गोथाव जायो आरो मैथाया गोखै जागोन एसे नांगौ दा फैदो फिदोब गारजोब्रा बिदि गोमोनानै हास्रिबो मोनामो सिन्देलफोरखौबो बिसिथार फिसा फिसा हाबा बेखौ माबाना हायजोबनानै बेखौ जानोसै थास' बिबारखौ बेखौ अमल' खालामसै एवसै आरोना नाखौ थास' बिबार होजागौमोन फुरा जानोसै आरो थास' बिबार जानोसै रायो नाखौ जायो थास' बिबार संदोब्रा नाखौ एसे होनलै अमल'आव दे खुमब्राजों आं नाखौ एसे उफुखागोन खुमब्राखौ जानोसै नै मैथायाव होनांसिगोन नै दाब्ला मैथा अमब्ल' ना दाब्ला मैथा अमब्ल' होजोबदो बेखौ
माबा लोंनायानो बिदिनोमोन औ मानिफ्राय लाबोजानो नैबे ओंखाम खालामनायनिनो मोननै मोनथामाव बैजों संनो लादों बेखौ एवदो खुमब्राजों ज' संदोंब्रा ओमफ्राय थास' बिबारजों माबासैसै संबाय थाया नोंथांमोना थास' बिबारा बोरै थोआ लोमा थोआ बे थास' बिबारा थोयो नामा थाब्ला सैद' बे थोयो नामा गोदाव सोराव थास' बिबारजों दुना दुना बिजौ नाखौ एसे होनसै थास' बिबाराव गोजौआव थोरसिल' नङालै खानायसोदों नैबादि गांखौ खेबहोदों बोरमाया Terus goथाव Taso bibar na lo खालामदो दोलो दोलो जोंना थेवबो एवदो 하다가 오는 건다. 이 옹무지 마가 다이나 마. 이 희생자는 하야 Mwita 같은 거. 다리도 그래라. 다리가 그냥. 하수 수바라 트그라 살이니. 지니제시 타수 수바라 고마워 자한테 괜탐. 다음에 상자에 나서. 응, 자야. 괜탐도 되지니장. 타수 괜탐라니 괜바스 잡아요. 보틀이고 이칼라라는 타수 수바라 자네니. 엄마 둘이 있으면 잡을 때 하지. 오 간증둥지 뭐지? 와 간증충동 와 떠오르 망충당 망치 그거는 요나는 जोंहा फाइनालि जोङो थास' बिबारजों नाजों आरोना नैबे जोगोनार बिजौ जों ओंखामाबो संगासिनोसो आयौ मा जानो बादि ख्लाव ख्लाव गोलैनोसैलाय आयौ होंगो दोंगो मानसिफोर जानायावबा